खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोनसे गोख्रोंथि रादाब फोसावथिदों। बिथां दिपेन बर' बिथाङा जे सिगांनि सानाव जे बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा रोखा बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरनायखौ नुनो मोन्दों जे बिथां दिपेन बर' बिथाङा सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे 125 संबिजिर सोदांनाय बिलखौ जुदि लाबोआबा बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनाया जाफिनगोन होननानै बा जागोन होननानै सिगांनि सानाव बुंथिदोंमोन बिथां दिपेन बर' बिथाङा सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे बे समाव गोबां दफा आद्रा जानानै दं आरो जाय दफाखौ मावफुंनो थाखाय बे समाव सोरखारा राहा लानांगौ आरो बेखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंथिदोंमोन जे 125 संबिजिर सोदांनाय जायनि गेजेरजों बे समाव थोंजों रांखान्थि मोननाय आरो दे सिमा बांनायजों लोगोसेनो बेवहाय 60टा जे सिट जानाय बेनि सायाव रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन एबा बे समाव 125 संबिजिर सोदांनायनि गेजेरजों 60टा बियाब जानायनि मोनसे रादाय दंमोन आरो जाय बाथ्राखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसेनो आसाम सोरखारखौ खावलायदोंमोन आरो बे आयदाखौ लानानै जुदि पार्लियामेन्टआव जुदि बे बिलखौ लाबोआब्ला बे समाव गोख्रों भाबै अक्ट'बर दानाव सोमावसारनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन एबा बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथांनि बुंनाय बाथ्राखौ गिबियावनो नोंथांमोननो होग्रोनि। কিছু চুক্তিৰ যিবিলাক মূল দফা আছিল যে আমাৰ সীমা মানে সম্প্ৰসাৰণ হ'ব লাগে 60খন গাঁও অলৰেডি সোমালে সেই 60খন গাঁৱৰ প্ৰায় 50,000ৰো অধিক ভোটাৰ এইবাৰ বিটিআৰৰ ৰৌতা সমষ্টি ধনশিৰি সমষ্টি আৰু হৰিশংঘা সমষ্টিত তেওঁলোকে ভোটদান কৰিব। যদিও 60টা সমষ্টি হ'ব লাগিছিল 125 এমেণ্ডমেণ্টটো পাৰ্লিমেণ্টত ৰাজ্যসভাত পেণ্ডিং হৈ আছে এইটো পাছ কৰিব লাগিছিল আমাৰ দাবী আছিল আৰু এইটো কাৰণে আমি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক জুলাই মাহত লগ ধৰিছোঁ গৃহ সচিবক আগষ্ট দানত লগ ধৰিছোঁ আমি কৈছোঁ যে অতি সোনকালে এই যি বিল এইটো পাছ কৰিব লাগে। মনচুন ছেশ্যন উকলি গ'ল এতিয়া আহি আছে ডিচেম্বৰত উইণ্টাৰ ছেশ্যন তাৰ আগে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এই বিলটো যিকোনো বিনিময়ত পাছ কৰাৰ কাৰণে আমি দাবী জনাই পেলাই গণতান্ত্ৰিক আন্দোলন আমি মানে আৰম্ভ কৰিম বুলি আমি কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি জনাই আহিছোঁ। ইয়াত মানে কোনো বেয়া পোৱাৰ কথা নাই আমাৰ দাবী আমাৰ আবেগ অনুভূতি আমি ৰাখিছোঁ। बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव जुदि 125 संबिजिर सोदांनायखौ जुदि मावफुङाब्ला गोख्रों भाबै सोमावसारनाय जागोनखौ बिथाङा इंगित होदोंमोन एबा बिथाङा बुंथिदोंमोन आरो थिग बेबायदिनो जिहेतु 125 संबिजिर सोदांनाया जाफुङाखै आरो जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बे समाव सांग्रां जानो आरो बयखौबो साखाफारा जानो थाखाय एलार्ट खालामदों। बिथां दिपेन बर' बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरनायखौ नुनो मोनो। बिथाङा लिरथिदों जे बे समाव सिगाङाव फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125 भारतनि संबिजित फोसाबनाय आरो बिटिआरआव थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांनाय फरायसालि सरकारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारिया आन्थोर जयै जागोन। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों। बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे सिगाङाव जिहेतु फोसावखादों नोंथांमोना बाय सिगांनि समाव जिहेतु नुखादों एबा नोंथांमोननो दिन्थिखाबाय आरो बेवहाय लिरदों जे सिगाङावनो फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंथिदों आरो भारतनि 125 भारतनि संबिजित फोसाबनाय आरो बिटिआरनि थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय एबा संबिजिरनि 125 भारतनि संबिजिर फोसाबनाय आरो बिटिआरआव थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय फरायसालि सरकारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारिया आन्थोर जयै सोलिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों जे गासैबो बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायबाय। बिबानगिरिखौ खावलायदों बिथां दिपेन बर' बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बे बाथ्राखौ लिरनायखौ नुनो मोन्दों। गासैबो बिबानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बे बिबानगिरिफोरखौ बिथाङा साखाफारा जानो थाखाय खावलायदों जे बिथांमोना थियारि जानांगौ होननानै खावलायदों। दिपेन बर' बिथाङा जे फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय आन्थोर जयै सोमावसारनाय जागोनखौ फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा।